खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ जोंनि बोहैथि क्रिएशन इउटुब चेनेलाव बरायहरनाय थाबाय लोगोसेनो गिदिरनिसिम सिबिनाय आरो उन्दैनिसिम अननाय थाबाय जों दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय बे भिडिअ नोंथांमोननो जोंहा मेडामा खन्थाइ फरायनानै खोनासंहोगोन नोंथांमोना अननानै खोनासंलांलायदो। खन्थाइनि मुङा रेबगना जेब्लाबो सैथोखौनो लिरो। आंनि रेबगननि बोलोआ खारो जेब्ला आं गोसोखाङो। रेबगन दैनायानो आंनि हुदा जाबादाजा लिरबाय थायो सादा सिदा। गोथौ ओंथिजों लिरनो हायाब्लाबो बुहुमखौ गिदिंनो मोनाखैब्लाबो आंनि मेगनजों जेखौ नुदों मोन्दांथिजों जेखौ हमदांनो हादों बेखौनो लिरदों आं फारि फारि सैथोखौ संदानना सिरि सिरि। लिराखै रावखौबो मुं सुनानै सोंखारियाखै रावखौबो आसि थुनानै। लिरनो सानो अराय गोसोजों जेब्ला बुंफबनानै थायो दुखुजों। गावनि दुखु दाहाखौनो फोरमायनो दुखुनि थफ्लाखौ रेजें खालामनो। गैया आंहा रावबो सुथुर सैथोखौनो लिरनो अराय आथुर। बुङो बयबो बोसोनगिरिफोरा माब्लाबाबो थाखोमाया सैथोआ। बियो सानसेब्लाबो गुरब्ला नुजाखायो दायनिगिरिखौ साजा होखायो। बेखायनो लिरगिरिफ्रा रावखौबो गिया रेबगनजोंनो सैथोखौ हायो बोदलाना। नाथाय जेब्ला सैथोआ थाखोमायो आंनि रेबगननि बोलोआ लोरबां जायो। हे गसाइ नों बबाव थाखोमायो अब्लाना दुथांफोरासो बोलोगोरा जायो जेब्ला बिसोरजों नासय जायो। थेवबो रेबगना बिसोरजों जुजियो रोनसालियाव दावहा नांनाय बादि। मोगा मोगि जानाङा हांबादिक बायदि। अब्लासो रेबगननि लिरगिरिया जै जायो सैथोखौ नागिरनो रेबगना थिनथारो। खुलुमबाय। नोंथांमोननि सेराव जोंहा मेडामा जोबोद ओंथिजों बुंफबनाय खन्थाइ फरायनानै खोनासंहोबाय। खन्थाइनि मुङा रेबगना जेब्लाबो सैथोखौनो लिरो। खन्थाइगिरिया मिथिगौ आरोना बियो गावनि गोसोनि मोन्दांथिजों जा गोसोआव फैयो जा माने मोन्दांथि माने जाखांफैयो बेखौनो खन्थाइनि गेजेरजों बिथाङा माने फोरमायो आरोना जेनेबा लिरगिरिफोरा आरो खन्थाइगिरिफोरा साननानै मोननाय सानबाय थाब्ला साननानै मोननाय आरो मोन्दांथि बेखौ ओरैनो खन्थाइनि गेजेरजों कलम दैयै दैयै लिरनानै गालाङो आरो बेनो थार खन्थाइगिरि आरो खायसे माने जोङो गोसोखांब्लाबो माजों खन्थाइखौनो लिरनो रोङा आरोना साजायनो रोङा आङो माने ओरै आरो जेनेबा गोसोखाङो नाथाय माबायदिहाय जेनेबा गोरोबलांनायाबो माने गोरोबहोनायाबोथ' माने माबा नालाय बे गोरोबहोनो रोङा आरो जानला मानला माने खन्थाइगिरिबो जानो हाया नङा होमबा। बेवहाय बिथाङा माने गावनि जा मोन्दांथि बेखौ माने रेबगननि हेफाजाबै माने सैथो जा सानस्रि जाखांफैयो बेखौनो लिरो। बिथाङा खन्थाइनि गेजेरजों फोरमायदों माने रावखौबो मुं सुनानै रावनिबो थाखाय एबा सोरनिबा गाज्रि बेफोरबायदिखौ माने मुं सुनानै बिथाङा रावखौबो लिरा आरोना। जाय सैथो बेखौनो रेबगननि हेफाजाबै बिथाङा लिरनानै गालाङो आरोना बेखौ बेवहाय बुंबाय। आरो बेखिनियाव बिथाङा गोबां माने ओंथिजों बुंफबनाय सारिफ्रोमबो खन्थाइयानो ओंथिजों बुंफबनाय। जेनेबा जेब्ला खन्थाइगिरिया दुखु दाहायाव गोग्लैयो नङा होमबा अब्लानिया माने बे दुखु दाहाखौ माने खन्थाइयाव बेरखांहोनानै लिरनानै दोनो आरोना। बेबायदि आरो खन्थाइगिरिफोरनि लिरनायनि माबाया आरोना आयदाफोर आरोना। थिग बेबायदिनो आरो जेब्ला जुदि बिथाङा सैथो नङैखौ माने असैथोखौ लिरनांगौ जायो अब्ला बिथांनि रेबगना लोरबां जायो होननानै बुंदों आरोना। माने सैथोखौ बिथाङा माने दोनखोमानोथ' माब्लाबाबो हाखाया माने जेब्ला असैथोखौ लिरनांगौ जायो अब्लानिया माने रेबगननि जा माने बोलो बियो माने लोरबां जायो होननानै बिथाङा फोरमायदों आरोना। खन्थाइखौ बिथाङा सिरिबाङै फरायनानै होखाबाय आरो नोंथांमोना गोबां माने बुजिनानै मोनखाबाय आरोना। जोबोद माने ओंथिजों बुंफबनाय खन्थाइयानो बिथाङा गावनि खन्थाइनि सायाव फंनैसो बुंहरसै। आरो दोंसे खन्थाइ फरायबावनो सानदों आं बेजों लोगोसे बेखौ आरो बुंनांगौ गैला। थिनब्लानो खन्थाइ लिरनो हाया बे दोंसे खन्थाइ
सोरबा सासे सुबुंखौ नों जायखिजाया जाथायनि सायावनो बिजिरनानै लिरनो खिन्थाब्लाबो गागि खन्थाइगिरि जाब्लाबो हरखाब लिरब्रबनो हाया, लिरब्लाबो ओंथि गोनां जानो हाया। सानसेखालि महात्मा गान्धीया भारतबर्षनि सोमोन्दै दोंसे खन्थाइ लिरनो थिननायाव रबीन्द्रनाथ ठाकुरा बुंनायसिम बेबायदियै थिनब्लानो खन्थाइ लिरनो हाया होनब्ला बे सैथोआ बयनियावबो रज'योना? बेबायदिनो बुंदों खन्थाइगिरिया उजियोसो बियो बानायजाया। थुनलाइगिरि, खन्थाइगिरि, रायथाइगिरि, फावथाइगिरि बिसोर गासिबो साननायनिगिरि, हमदांगिरि, मोनदांगिरि। बिसोरनि गोसो गोरबोनि साननाय गोथौ लैथोनि फुंखानिफ्रायसो बोहैबोयो। गोदै गोथाव खबामनि देंखो। बेखायनो थुनलाइखौ सिबिनाया मोनसे गोथार आरो गेदेर बिहोमा। थुनलाइयादि मोनसे हारिनि आयना, बे खोथाखौ रावबो मिथियै गैलिया। आरो बेल' नंबावा, लामा दिन्थिग्राबो, मोनसे हारिनि उन्दुनायखौ फोजाग्राबो। दिनै बिथाङा आरोबाव दोंसे गुबुन मोनसे खन्थाइ फरायनानै खोनासंहोबावबाय। खन्थाइनि मुङा थिनब्लानो खन्थाइ लिरनो हाया। थारै बाथ्राया नंखाय नङा, माने सैथोआनो आरोना। माने जायखिजाया समाव नोंखौ खन्थाइ लिरनो होयोब्ला बे खन्थाइखौ लिरनो हाब्रबा आरोना। बेखौ बिथाङा नैबे खन्थाइनि गेजेरजों फोरमायलांबाय। जेरैबायदि रबीन्द्रनाथ टेगरखौना बिथांखौ ठाकुरा माने भारतबर्षनि सोमोन्दै दोंसे खन्थाइ लिरनो होदोंमोन थारमाने महात्मा गान्धीया। बेखौ बुंनायाव बियो बुंबायनो बेबायदि खन्थाइ लिरब्रबनो हाया। लिरब्रबनो हाया, बुंब्लानो माने लिरब्रबनो हाया। बेयो गुदि खिथा मिथिनांबाय। गोसोनिफ्राय माने मोन्दांथिनायजोंसो माने खन्थाइखौ सोरजिनाय बायदि आरोना, बा सोरजियो। आरो बेखौ जानला मानला दसेनो लिर होनब्लाबो माने समाव माने जाखांफैया आरोना। खन्थाइ लिरनायनि सानस्रिया जाखांफैया। ओरैबायदि जायो माने बहिजों कलमजों लानानै नों नेबाय थाबाबो नोङो दोंसेबो फैया। मालाबा ओरैबायदि फैगोन लिरस्लाबलायनो हाया। दै फुंखा बायदि बे फैफुनायावनो लिरबोनानै दोननांगौ। आरो दायो लिरगोन होनबाथाय गैलाबो, नों गोसोखांफिननो हाला। बेबायदि जायो। बेनिखायनो जोङो गोसोखांबानो लिरनानै दोननांगौ, गोसोखांबानो लिरनानै दोननांगौ। बेखायनो बिथाङा नैबे खन्थाइनि गेजेरजों थिनब्लानो खन्थाइ लिरनो हाया। बेनि गेजेरजों संनोब्ला, खामानि मावनोब्ला आङो टेबोलाव बहिजों कलमजों टेबोलाव दोनखानानैसो ओंखामखौ संनो जुरियो। जेब्ला गोसो जाबानो लिरब्रब फैनो हायो। मालाबा बिदि जगार लाखायाबा मालाबा गोसोखांबाबो नोङो बहि लायनायावनो, फावथेन लायनायावनो बावलांनानै मा मोनलाय गोसोखांबाबो हाया। बेनिखायनो आङो जगार खालामनानै लाखायो आरो फुंनिफ्रायनो। दिनै नोंथांमोननि सेराव मेदामा जा मोनदोंनै खन्थाइ फरायनानै खोनासंहोबाय। आरो गोबां माने सावरायनायफोराव आंनि बुंनायाव गोरोन्थि जादोंब्ला गासैनियावबो नोंथांमोननियाव निमाहा बिबाय। लिरगिरियाथ' लिरबाय, नाथाय आंनि बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला निमाहा आरोबाव बिबावबाय गासै थुनलाइगिरि आरो नायगिरि बिथांमोननि सेराव। आरो दिनैनि भिडिअखौ जों बेखिनियावनो फोजोबनो आगान सुरबाय। जोबनायाव जोंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। गोजोन्थों, खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ जोंनि बोहैथि क्रिएसन इउटुब चेनेलाव बरायहरनाय थाबाय। लोगोसेनो गिदिरनिसिम सिबिनाय आरो उन्दैनिसिम अननाय थाबाय। जों दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअ नोंथांमोननो जोंहा मेदामा खन्थाइ फरायनानै खोनासंहोगोन। नोंथांमोना अननानै खोनासंलांलायदो। खन्थाइनि मुङा रेबगना जेब्लाबो सैथोखौनो लिरो। आंनि रेबगननि बोलोआ खारो जेब्ला आं गोसोखाङो। रेबगन दैनायानो आंनि हुदा, जाबादाजा लिरबाय थायो सादा सिदा। गोथौ ओंथिजों लिरनो हायाब्लाबो, बुहुमखौ गिदिंनो मोनाखैब्लाबो, आंनि मेगनजों जेखौ नुदों, मोन्दांथिजों जेखौ हमदांनो हादों, बेखौनो लिरदों आं फारि फारि, सैथोखौ संदानना सिरि सिरि। लिराखै रावखौबो मुं सुनानै, सोंखारियाखै रावखौबो आसि थुनानै। लिरनो सानो अराय गोसोजों, जेब्ला बुंफबनानै थायो दुखुजों।
गावनि दुखु दाहाखौनो फोरमायनो दुखुनि थफ्लाखौ रेजें खालामनो गैया आंहा रावबो सुथुर सैथोखौनो लिरनो अराय आथुर बुङो बयबो बोसोनगिरिफोरा माब्लाबाबो थाखोमाया सैथोआ बियो सानसेब्लाबो गुरब्ला नुजाखायो दायनिगिरिखौ साजा होखायो बेखायनो लिरगिरिफ्रा रावखौबो गिया रेबगनजोंनो सैथोखौ हायो बोदलाना नाथाय जेब्ला सैथोआ थाखोमायो आंनि रेबगननि बोलोआ लोरबां जायो हे गसाइ नों बबाव थाखोमायो अब्लाना दुथांफोरासो बोलोगोरा जायो जेब्ला बिसोरजों नासय जायो थेवबो रेबगना बिसोरजों जुजियो रोनसालियाव दावहा नांनाय बादि मोगा मोगि जानाङो हांबादिक बायदि अब्लासो रेबगननि लिरगिरिया जै जायो सैथोखौ नागिरनो रेबगना थिनथारो खुलुमबाय नोंथांमोननि सेराव जोंहा मेदामा जोबोद ओंथिजों बुंफबनाय खन्थाइ फरायनानै खोनासंहोबाय खन्थाइनि मुङा रेबगना जेब्लाबो सैथोखौनो लिरो खन्थाइगिरिया मिथिगौ आरोना बियो गावनि गोसोनि मोन्दांथिजों जा गोसोआव फैयो जा माने मोन्दांथि माने जाखांफैयो बेखौनो खन्थाइनि गेजेरजों बिथाङा माने फोरमायो आरोना जेनेबा लिरगिरिफोरा आरो खन्थाइगिरिफोरा साननानै मोननाय सानबाय थाब्ला साननानै मोननाय आरो मोन्दांथि बेखौ ओरैनो खन्थाइनि गेजेरजों कलम दैयै दैयै लिरनानै गालाङो आरो बेनो थार खन्थाइगिरि आरो खायसे माने जोङो गोसोखांब्लाबो जों खन्थाइखौनो लिरनो रोङा आरोना साजायनो रोङा आङो माने ओरै आरो जेनेबा गोसोखाङो नाथाय माबायदिहाय जेनेबा गोरोबलांनायाबो माने गोरोबहोनायाबोथ' माने माबा नालाय बे गोरोबहोनो रोङा आरो जानला मानला माने खन्थाइगिरिबो जानो हाया नङा होमबा बेवहाय बिथाङा माने गावनि जा मोन्दांथि बेखौ माने रेबगननि हेफाजाबै माने सैथो जा सानस्रि जाखांफैयो बेखौनो लिरो बिथाङा खन्थाइनि गेजेरजों फोरमायदों माने रावखौबो मुं सुनानै रावनिबो थाखाय एबा सोरनिबा गाज्रि बेफोरबायदिखौ माने मुं सुनानै बिथाङा रावखौबो लिरा आरोना जाय सैथो बेखौनो रेबगननि हेफाजाबै बिथाङा लिरनानै गालाङो आरोना बेखौ बेवहाय बुंबाय आरो बेखिनियाव बिथाङा गोबां माने ओंथिजों बुंफबनाय सारिफ्रोमबो खन्थाइयानो ओंथिजों बुंफबनाय जेनेबा जेब्ला खन्थाइगिरिया दुखु दाहायाव गोग्लैयो नङा होमबा अब्लानिया माने बे दुखु दाहानि जा दुखु दाहाखौ माने खन्थाइयाव बेरखांहोनानै लिरनानै दोनो आरोना बेबायदि आरो खन्थाइगिरिफोरनिया लिरनायनि माबाया आरोना आयदाफोर आरोना थिग बेबायदिनो आरो जेब्ला जुदि बिथाङा सैथो नङैखौ माने असैथोखौ लिरनांगौ जायो अब्ला बिथांनि रेबगना लोरबां जायो होननानै बुंदों आरोना माने सैथोखौ बिथाङा मा माने दोनखोमानोथ' माब्लाबाबो हाखाया माने जेब्ला असैथोखौ लिरनांगौ जायो अब्लानिया माने रेबगननि जा माने बोलो बियो माने लोरबां जायो होननानै बिथाङा फोरमायदों आरोना खन्थाइखौ बिथाङा सिरिबाङै फरायनानै होखाबाय आरो नोंथांमोना गोबां माने बुजिनानै मोनखाबाय आरोना जोबोद माने ओंथिजों बुंफबनाय खन्थाइ आरो बिथाङा गावनि खन्थाइनि सायाव फंनैसो बुंथोंसै आरो दोंसे खन्थाइ फरायबावनो सानदों आं बेजों लोगोसे बेखौ आरो बुंनांगौ गैला थिनब्लानो खन्थाइ लिरनो हाया बे दोंसे खन्थाइ सोरबा सासे सुबुंखौ नों जायखिजाया जाथायनि सायावनो बिजिरनानै लिरनो खिन्थाब्लाबो गागि खन्थाइगिरि जाब्लाबो हरखाब लिरब्रबनो हाया लिरब्लाबो ओंथि गोनां जानो हाया सानसेखालि महात्मा गान्धीया भारतबर्षनि सोमोन्दै दोंसे खन्थाइ लिरनो थिननायाव रबीन्द्रनाथ ठाकुरा बुंनायसिन बेबायदियै थिनब्लानो खन्थाइ लिरनो हाया होनब्ला बे सैथोआ बयनियावबो रज'योना बेबायदिनो बुंदों खन्थाइगिरिया उजियोसो बियो बानायजाया थुनलाइगिरि खन्थाइगिरि रायथाइगिरि फावथाइगिरि बिसोर गासिबो साननायनिगिरि हमदांगिरि मोन्दांगिरि बिसोरनि गोसो गोरबोनि साननाय गोथौ लैथोनि फुंखानिफ्रायसो बोहैबोयो गोदै गोथाव खबामनि देंखो बेखायनो थुनलाइखौ सिबिनाया मोनसे गोथार आरो गेदेर बिहोमा थुनलाइयादि मोनसे हारिनि आयना
बे खोथाखौ रावबो मोनथियै गैलिया आरो बेल' नंबावा लामा दिन्थिग्राबो मोनसे हारिनि उन्दुनायखौ फोजाग्राबो दिनै बिथाङा आरोबाव दोंसे गुबुन मोनसे खन्थाइ फरायनानै खोनासंहोबावबाय खन्थाइनि मुङा थिनब्लानो खन्थाइ लिरनो हाया थारै बाथ्राया नंखाय नङा माने सैथोआनो आरोना माने जायखिजाया समाव नोंखौ खन्थाइ लिरनो होयोब्ला बे खन्थाइखौ लिरनो हाब्रबा आरोना बेखौ बिथाङा नैबे खन्थाइनि गेजेरजों फोरमायलांबाय जेरैबायदि रबीन्द्रनाथ टेगरखौना बिथांखौ ठाकुरा माने भारतबर्षनि सोमोन्दै दोंसे खन्थाइ लिरनो होदोंमोन थारमाने महात्मा गान्धीया बेखौ बुंनायाव बियो बुंबायनो बेबायदि खन्थाइ लिरब्रबनो हाया बुंबानो माने लिरब्रबनो हाया बेयो गुदि खिथा मिथिनांबाय माने गोसोनिफ्राय माने मोन्दांथिनायजोंसो माने खन्थाइखौ सोरजिनाय बायदि आरोना बा सोरजियो आरो बेखौ जानला मानला दसेनो लिर होनब्लाबो माने समाव माने जाखांफैया आरोना खन्थाइ लिरनायनि सानस्रिया जाखांफैया ओरैबायदि जायो माने बहिजों कलमजों लानानै नों नेबाय थाबाबो नोङो दोंसेबो फैया मालाबा ओरैबायदि फैगोन लिरस्लाबलायनो हाया दै फुंखा बायदि बे फैफुनायावनो लिरबोनानै दोननांगौ आरो दायो लिरगोन होनबाथाय गैलाबो नों गोसोखांफिननो हाला बेफोरबायदि जायो बेनिखायनो जोङो गोसोखांबानो लिरनानै दोननांगौ गोसोखांबानो लिरनानै दोननांगौ बेखायनो बिथाङा नैबे खन्थाइनि गेजेरजों थिनब्लानो खन्थाइ लिरनो हाया बेनि गेजेरजों संनोब्ला खामानि मावनोब्ला आङो टेबोलाव बहिजों कलमजों टेबोलाव दोनखानानैसो ओंखामखौ संनो जुरियो जेब्ला गोसो जाबानो लिरब्रबफैनो हायो मालाबा बिदि जगार लाखायाबा मालाबा गोसोखांबाबो नोङो बहि लायनायावनो फावथेन लायनायावनो बावलांनानै मा मोनलाय गोसोखांबाबो हाया बेनिखायनो आङो जगार खालामनानै लाखायो आरो फुंनिफ्रायनो दिनै नोंथांमोननि सेराव मेदामा जा मोनदोंनै खन्थाइ फरायनानै खोनासंहोबाय आरो गोबां माने सावरायनायफोराव आंनि बुंनायाव गोरोन्थि जादोंब्ला गासैनियावबो नोंथांमोननियाव निमाहा बिबाय लिरगिरियाथ' लिरबाय नाथाय आंनि बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला निमाहा आरोबाव बिबावबाय गासै थुनलाइगिरि आरो नायगिरि बिथांमोननि सेराव आरो दिनैनि भिडिअखौ जों बेखिनियावनो फोजोबनो आगान सुरबाय जोबनायाव जोंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय